কেৱল এটা ফোন কৰক আৰু এটা ফোনত ফোন কৰিলে আপুনি লাভ কৰিব 10 লাখকৈ টকা আপোনাৰ বাবে বৃহৎ এখন আঁচনি আনিছে কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ পৰা গতিকে আপুনি এটা ফোন কৰক ফোন নম্বৰটো আপোনাক দিম সেই ফোন নম্বৰটো যদি আপুনি ফোন কৰে তেন্তে 10 লাখ টকা লাভ কৰিব যদি আপুনি ব্যৱসায় কৰিব বিচাৰিছে কৃষিৰ কাৰণে আপোনাক ধন লাগে অথবা আপোনাক উচ্চ শিক্ষাৰ বাবে ধন লাগে যিকোনো কাৰণতে আপুনি ধন ল'ব পাৰিব কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ পৰা আপোনালৈ বৃহৎ পৰিমাণৰ ধন আগবঢ়াইছে গতিকে ক'ত আবেদন কৰিব লাগিব কেনেদৰে আবেদন কৰিব লাগিব ক'ত ফোন কৰিব লাগিব জনাইছো সবিশেষ তথ্য 10 লাখ টকা পাবৰ বাবে সেভ কৰি লওক এটা ফোন নম্বৰটো আপুনি শীঘ্ৰে সেভ কৰি ল'ব পাৰিব ফোন কৰাৰ পিছতে লগে লগে কাৰ্যকৰী হ'ব আপোনাৰ আবেদন আপুনি কেৱল এটা ফোন কৰক আৰু ফোন কৰাৰ পিছতে আপুনি লাভ কৰিব 10 লাখকৈ টকা কেন্দ্ৰীয় চৰকাৰে এই আঁচনিৰ নাম হৈছে জনসমৰ্থ কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ এই আঁচনিখনৰ নাম Hello everyone, good evening to all. Welcome back again. लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय लोगोफोर नैबे समावहाय आङो दा एसे डिउटियावसो दङ आरोना थ' थांनोसै रुम फारसे स' नैबे समावहाय लोगोफोर आङो मोननैसो आपडेट्स लानानै फैदों थ' जायफोरा इन्टारेस्ट मोनो निस्सय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन बे आपडेट्सआनो जाबाय जोंहा बेबायदिनो रां ना जिथुनाखि लन बेबायदि मोनसे मोजां वेबसाइट फैदों आरो आवगोलनिफ्रायनो दंखायो थ' जायफोरा गोसो एप्लाइ खालामनो हायो आरोना एलिजिबल जायोबा मोनगोन बेबायदिनो थ' बेवहाय बेबायदिनो आधार कार्डनिफ्राय लानानै गोबांथार बेबायदि डकुमेन्ट्सफोर नांगौ जायो आरोना थ' बेखौहाय होनानै जोङो एप्लाइ खालामनानै नायनो हायो आरो ट्राइ खालामनो हायो लोगोफोर स' नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन आङो क्लिप्सखौ होनानै होखादों निस्सय नोंथांमोना मिथिखाबाय थ' एप्लाइ खालामनानै लायोब्लानो जाबाय आरोना जायफोरनो बेबायदि फिसा फिसा बेबखाय खालामनो थाखाय गोनांथि दङ ना थ' खालामनो हागोन एप्लाइ आरो बेजों लोगोसे लेटेस्ट आपडेटआहाय जाहैबाय जोंहा जिथुनाखि नैबे PM किसान ना थ' बे PM किसानावहाय जायफोरा बेबायदिनो फेक बेबायदि फैसाफोर लाबाय थादोंमोन ना बेबायदि हाफोर गैयालाबानो गोबांफोरा बेबायदि रांफोर लाबाय थादोंमोन ना थ' थारैनो रांखौहाय सरकारनो जोङो हरफिननांगोन नामा थ' बेबायदि निउसफोर फैबाय थानायखौ नुनो मोन्दों लोगोफोर जायफोरा भुवायैनो ना मोनथावना नङैफोराबो बेबायदि मोनबाय थादों थ' रांखौ हरफिननांगौ थ' जोङो रांफोरखौहाय हरफिननांगौबो जानो हागौ आरोना जायफोरा भुवायैनो बेबायदि PM किसाननि रांफोरखौहाय लाबाय थादोंमोन थ' जोङो बयबो मिथिखानाय बेबायदिनो 19 नाम्बार किस्तिखौहाय जोङो गोबांफोरानो मोननो हानाय नङा आरोना थ' जोङो बेबायदिनो गोबांफोरा दानजासिगोन आरो दानजानायल' नङा जोङो फैसाखौ माने सरकारनो हरफिननांगौबो जानो हानाय आरोना लोगोफोर बिदिब्ला आङो दिनैहाय बे मोननै आपडेट्सखौनो लानानै फैनाय जादोंमोन आङो एक्सुवेलि न'आव गैया आरो बेखायनो आङो बेबायदि भिडिअसफोर कालेक्ट खालामनो हायाखै एसे प्रब्लेम जागासिनो थ' समखौनो मोना लोगोफोर दा जियानो हक आङो आवगोलावबो बेबायदि माइ साइ बायदिसिना बे फोथारनि भिडिअफोर लाबोदोंमोन थ' फाइनालि हानायानो जाहैबाय बेबायदिनो मेचिनफोरजोंहाय हागासिनो आरोना थ' आङो एसे क्लिप्सखौ लागायनानै होगोन आरो माइयाहाय फ्राय बेबायदि गाज्रि जायाखै माने 1.5 बिगायावहाय बेबायदिनो 20आ थादों आरोना मन थ' आं एसे क्लिप्सखौहाय दिन्थिनानै होगोन लोगोफोर दिनैहाय आङो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबगोन आरो एसे क्लिप्सखौ दिन्थिनानै होगोन आरोना गोजोन्थों बाय